Upplआ नैथि बिजाथि फारिलाइ फोसावनायनि उनावनो बाक्सायाव UPPL दैदेनगिरिनि गेजेराव खुद्रिनाय 49 नं बाक्सा बियाबाव बिजाथिनिफ्राय नेवसिजानानै मोननै मिरुआव गावस्राबाय UPPL दोलो हितेश बसुमतारिया बिजाथिनिफ्राय नेवसिजाबाय आरो उदां बिजाथि महरै गसंनो थियारि हितेश बसुमतारिया फारसेथिं बिजाथिनिफ्राय नेवसिजानानै भुपेन बर'आ बिबान नागारनायनि लाइजाम दैथायहरदों आरो बे आयदायाव मोनसे जर'खा फोरमायथि हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहावबार राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दोलो नागारनाय आरो दोलोनि गेजेराव खुद्रिलायनाय बेनि गेजेरावनो नुनो मोनदों UPPLआव दोलो नागारनाय आरो बिजाथि नेवसिजानायनि खुद्रिलायनायनि दोहौ UPPLआ नैथि बिजाथि फारिलाइ फोसावनायनि उनावनो बाक्सायाव UPPL दैदेनगिरिनि गेजेराव खुद्रिनाय 42 नं बाक्सा बियाबाव बिजाथिनिफ्राय नेवसिजानानै मोननै मिरुआव गावस्राबाय UPPL दोलो हितेश बसुमतारिया बिजाथिनिफ्राय नेवसिजाबाय उदां बिजाथि महरै गसंनो थियारि हितेश बसुमतारि फारसेथिं बिजाथिनिफ्राय नेवसिजानानै भुपेन बर'आ बिबान नागारनायनि लाइजाम दैथायहरदों 42 नं बाक्सा बियाबाव बिजाथिखौ लानानै मोननै मिरुआव गावस्राबाय UPPL दोलोआ 18 मार्चआव UPPLआ नैथि बिजाथिनि मुं फारिलाइ फोसावनाय जादोंमोन जेराव 42 नं बाक्सा बियाबाव राकेश ब्रह्मखौ बिजाथि होनायनि उनावनो दा गावस्रानाय नुनो मोनदों दोलोनि गेजेराव बिजाथि दाबिदार हितेश बसुमतारिया बिजाथिनिफ्राय नेवसिजानानै उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय थियारि जानाय नुनो मोनदों बिदिबा खोनासंदो हितेश बसुमतारिया मा बिजाथाय फोरमायदों যোৱাকালি যেহেতু আমাৰ প্ৰাৰ্থীটো পৰা বঞ্চিত কৰা হ'ল ৰাইজৰ বিচৰা বা ৰাইজে দাবী কৰাৰ ধৰণে সেই ধৰণে প্ৰাৰ্থীটো নিদিলে যাৰ কাৰণে ৰাইজে আজি মোৰ ওপৰত বহুতো হেঁচা দিলে যে আমি ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হিচাপে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব লাগে আজি আমি এই সময়ত আপোনালোকৰ মাধ্যমৰ যোগেদি সমগ্ৰ BTC-বাসী তথা অসমবাসী আৰু আমাৰ বাক্সা 42 নম্বৰ বাক্সা সমষ্টিৰ ৰাইজক জনাম যে মই প্ৰতিদ্বন্দ্বিতা ইণ্ডিপেণ্ডেণ্ট হিচাপে নিৰ্বাচন খেলাৰ কাৰণে এতিয়া আমি সাজু হৈছোঁ गुबुन फारसेथिं MLA भुपेन बर'आ दोलोनि आफादगिरिनिसिम बिबान नागारनायनि लाइजाम दैथायहरनाय नुनो मोनदों बेनि उनावनो दोलोनि मददगिरिफोरनि गेजेराव गावस्रालायनाय सोमजियो सानैसो मददगिरिया राकेश ब्रह्मनि मददाव ओंखारबोनायनि अनगायै हितेश बसुमतारिखौ उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव बादायनो दाबि फोरमायनायबो नुनो मोनदों हितेश बसुमतारिया उदां बिजाथि महरै बादायोब्ला चेलेन्जजों मोगा-मोगि जानांगोन राकेश ब्रह्म अदेबानि बिजाथिलाइ गथायनायनि उनावसो रोखा जागोन 42 नं बाक्सा बियाबनि बिसायख'थिनि दावहाया ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24